हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ थाम्बनेलाव बड' मेजरनि सायाव नट्स होनाय आरो बेनिनो सोंथिफोरखौ नोंथांमोना सिगाङाव नुबाय थाम्बनेलाव नङाबा नैबेयाव फारि फारि मिथिना लांनो नागिरदों दा बड' मेजरनि सायाव जेसेबांनाखि सोंनाय फिननायफोर दङ बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आंनाव थानायखौ होनो नाजाबोबाय थादों बेखौ नोंथांमोना नुगासिनोखा दा बाहाय दङ दानिया मोनथाम मोनब्रैसो सोंनायनि खेबसेयैनो ज' होनाय जादों दा बेयाव नुनो मोननाय जादों बर' थुनलाइनि जारिमिनाव खुगा थुनलाइया बेसेबां दावगादों एबा माबोरै बाहायजाबोदों बेनि बागै फोरमायना लिरनाय मोनसे माने खुगा थुनलाइ फक लिटारेचारनि सायाव दा बे नोंथांमोना नुगोन बेखौ पेज मोननै गोलावै बेखेवनानै होनाय जादों दा बे मोनसे नोंथांमोनहा मोनगोन बेनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालाम बेनिफ्राय मा नुगोन नोंथांमोनहा गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे बेयाव दङ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों मा बेनि सोंथिया जाहैबाय मा खुगा मेथाइया मा फक सङा मा बेनि सोमोन्दै गुवारै लिर आरो बर' खुगा मेथाइफोरा मा एबा माबोरै बोहैबोनाय दाहारफोरा मा बेनि बागै बर' खुगा मेथाइनि सायाव नोंथांमोना नुगोन बेवहाय एग्जाम्पलजों लोगोसे बाहाय सुंथाब मेथाइफोरखौ होफानायनि गेजेरजों नोंथांमोननो गुवारै बेखेवनानै होनाय बेयो गासै पेज मोनब्रैसो दङ दा बेनि लिंकआबो डिसक्रिपसनाव दङ बेखौ थांनानै डाउनलड खालाम बेनिफ्राय आरोबाव मोननैया जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों नैबे मोनसेया बाथ्रा खोन्दोबा माखौ बुंनाय जायो होनदों दा बेनि सोमोन्दै सुंथाबै लिरनाय फैयो बेयाव बाथ्रा खोन्दोबा मा बर'नि बाथ्रा खोन्दोबफोरा मा जानो हागौ माबोरै जाय बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा भावा माखौ बुङो बाथ्रा भावनि गुन आखुथायफोरा मा बाथ्रा भावा मोनबेसे आरो मा बाहागोनि दङ एग्जाम्पल हिसाबै बेयाव नुनो मोननाय जागोन बेखौबो डाउनलड खालामना लानो हानो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेनिफ्राय आरो मोनसे सोंथिया जाहैबाय बाहाय खेबसेनो मोनब्रै होनायजों सल'बाथा बर' खुगा थुनलाइनि सल'बाथाया मा एबा बर' खुगा थुनलाइयाव सल'बाथाया माबोरै बाहायजादों एबा सल'बाथाफोरा माबोरै जौगाबोदों बेनि बागै सुंद'यै लिरनानै होनाय बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेखौबो पेज मोननै दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालाम मोनफा 1 2 3 हिसाबै बेनिफ्राय आरोबाव गुबुन सिगाङावनो आपल'ड खालामखांनाय दङ भिडिअफोर बेफोरखौ बड' मेजर मुंनि प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन नङाबा चेनेलाव हाबनानै प्लेलिस्टखौ चेक खालाम दा बेयाव गोबां गुबुन आयदाफोरनि प्लेलिस्टफोर मोनगोन बेनिनो बड' मेजराव हाबनानै नाय होनबा नुगोन नोंथांमोना बड' ग्रामार नांगौबा बड' ग्रामाराव नुनो मोननाय जागोन एसे नांगौबा एसे मोननाय जागोन बड' ग्रामारावनो मा होनो एप्लिकेसन दंबा एप्लिकेसन आर'जलाइ नांगौबा मोननाय जागोन बेनिफ्राय आरोबाव गुबुन क्लासफोरनि नट्सफोर नांगौबा जा होनाय दङ बेफोरखौ प्लेलिस्टआव नायनानै मोनगोन दा अब्ला बेनोमोन लोगोफोर शेयार खालामनानै हो गुबुनफोरनि स्टुडेन्टफोरनि थाखाय जाहाथे मोजां जायो एसेनोसै गोजोन्थों।